खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खाफालाव फिसा फिसा दाना एबा सिथरफोर जानायखौ फाहामनो थाखाय मोन 7 नखरारि राहाफोरनि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। खाफालाव थानाय फिसा फिसा सिथरफोरखौ फोजोबनो हागौ बेफोर मोन 7 नखरारि राहाफोरा। दिनैनो नाजा आरो बेनि गोहोमखौ नायदो। नोंथाङा बेफोर गोरलै राहाफोरनि हेफाजाबजों खाफालाव थानाय सिथरनिफ्राय बारग'नो हागोन। जों नोंथांनो माखासे नखरारि राहाफोरखौ फोरमायगासिनो दं जाय आबै-आबौनि समनिफ्रायनो बाहायबोजागासिनो दं आरो बेयो जेंनानिफ्राय रैखा होनायाव हेफाजाब होयो। गोबां जाहोननि थाखाय खाफालाव सिथर जानो हागौ। साखोन-सिखोन गैयै, हर्मोनल सोलायनाय एबा नारसिनथाय बायदि जाहोननि थाखाय खाफालाव फिसा-फिसौ दानाफोर नुजानो मोनो। जुदि नोंथाङाबो बे सिथरफोरखौ लानानै जेंनायाव गोग्लैदों, अब्ला बे नखरारि राहाफोरा नोंथांखौ बेनिफ्राय उदां खालामनायाव मदद होगोन। फै जों नोंथांनो बेफोरबायदि नखरारि राहाफोरनि सोमोन्दै खोन्थानि जाय जोंनि आबै-आबौनि समनिफ्रायनो बाहायबोजागासिनो दं आरो बे जेंनाखौ सुस्रांनायाव हेफाजाब होयो। सेथियाव दङ खाफालाव एल'भेरा थाव फुननाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नैथियाव दङ साहा बिफां टि ट्रीनि थावखौ दैयाव माखासे थरथिंफोर गलायना खुननि हेफाजाबजों खाफालाव फुन। थामथियाव दङ लेबुनि रोसिनि माखासे थरथिंफोरखौ थोंजोङै खाफालाव फुननानै लानांगौ आरो 5 मिनिटनि उनाव सुनानै लानांगौ। बेयो एसे आलौ होगोन, नाथाय बेयो खाफालाव थानाय दानाफोरखौ बोखारनायाव मदद होगोन। ब्रैथियाव दङ हराव उन्दुनायनि सिगां खरबुजा एबा मास्कमेलननि थुख्राखौ खाफालाव फुननानै फुंआव दैजों सुनानै ला। बेयो नोंथांनि सिथरनिफ्राय रेहाय होनायाव मदद खालामगोन आरो नोंथांनि बिगुरखौ गुरै खालामगोन। बाथियाव दङ बेसन आरो बादामनि गुन्दैखौ समानै ला। एसे हालदै होदेरना दै गलायना पेस्ट बानायना ला। बे पेस्टखौ खाफालाव 15 मिनिटनि थाखाय फुननानै बेनि उनाव सुनानै ला। दानाफोरा खम जागोन। दथियाव दङ एल'भेरा जेलाव साहा बिफां एबा टि ट्रीनि थावनि माखासे थरथिंफोर गलायदेरनानै सानफ्रोमबो हराव खाफालाव फुननानै लायोब्ला बेफोर दाना एबा सिथरनिफ्राय उदां जायो। बेखौ सुनायनि सिगां 15 निफ्राय 20 मिनिटनि थाखाय दोन। बेखौ सानफ्रोमबो बाहाय जेब्लासिम सिथरफोरा जोबा। स्निथियाव दङ स्क्राब बाहायनानै सप्तायाव खेबसे गावनि मोखांखौ एक्सफलिएट खालाम। नोंथाङा कफिखौ स्क्राब महरैबो बाहायनो हायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।